साख्रि मोनबाय आं साख्रि मोनबाय सोरजि आं साख्रि मोनबाय सोरजि मा साख्रि मोनबाय साफाथारबा सिख्लाया मा नोंसोरल' नायबाय थायोब्रा आंबो नायनि हब बेयाव गसंना थाबा नुगोन नोङो हाबाब माथो गबिन्द बायदि देलायना फैदोंब्रा देलायबासो सिख्लाफोरा खाथियाव साफिब्रा नंमारगौथ' बाथ्राया ओइ माबाफोर खोनादों ना सिमांनि खोनायाखै नोङो एपइन्टमेन्ट लेटारसो मोनगौमोन बियो हाबाब मा एसे सोमोनांथाव ओइ र' बैथिं नाहरनाय आयु बा मासे समायनालै समायथारगोनलै नोंसो रायलायनो नामा एसे सोरजि आपेल बायदि जारुरु जाथावथाव जाथारदों माथो नोंनि खावलायालाय बेबायदिनि थाखायनोथ' कलेजनिफ्राय हेगार हरजाबाय एसेबो लाजिनाय मोनासै नोंसोरखौ अस्थयबफोर ओइ सालि मा बुंदों नोङो बहा खारगोन दिनैलाय लामायाव हगारना मा सानदों नों जोंखौलाय आं बुंदों लामाखौ हगारना हो होनना बुंदों आं दिनैलाय नोंहा बहा खारग'नो दिनै बहा खारग'नो मोजाङै लामाखौ दिनै नों जोंखौ खारग'खालिया जोंखौ असयबो बुंग्रा नोङो खारग'खाया नोङो दिनै खारग'खाया Hey! Hey! ओइ मा जाखो
माबा मोनसे बुंदो ना लोरगि गैयि हान्थियारिया मा बाथ्रा थानो हागौ नों गोसोखौ मानो इसिबां लोरबां खालामो नोंनि बेबायदि हालोदखौ नुयोब्ला आंनि गोसोआ बायफ्लेलाङो नोंखौ जिउआव लोगो मोननानै आं आंनि गोसोनि खुसिखौ लाख'नो हायै जाबाय नोंनि आरो आंनि हान्थिनाय लामाया हा आरो अख्रांनि समान नों बेफोर बाथ्राखौ बुजिनाय नङा बिदि जानो हाया सिमां गसाया बिदि दा खालामथों आरो बेनो जुदि जामारोब्ला आं थांनानै थानो हानाय नङा नोंनि थाखाय आं जिउ बावनोबो राजि मोगथां नंगौ सिमां मिथिस'आ बोदोर बावलि गोसोआ मानो नोंखौल' हास्थायो मालै लोगोफोर औ माथो गासिबो ज' ज' औ बिदिनोसै मोगथांखौ नुदोंमोन नामा मोगथाङा गैया माथो नै हरैना हर ओइ साला टाइम खालामनो जायगा मोनाखै नोंसोरो सालायखौ हमथाना बाथ्रा बुं नङाबा नङाबा मा खालामनो नोङो हो जाबाय सिमां बेजों नांलायना जेबो मुलाम्फा गैया थौदो फैदो ना सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय गोसो दंब्ला बोसोर गोदानाव फोरमायलायनि हेपि निउ इयार ओइ सनाफोर आयं मा आयं नों जेसेबांबा गोबावनिफ्राय जाय सुबुंनि थंखौ नागिरगासिनो दिनै गासिबो मुलखौ जों नागिरना मोनजोब्बाय नों सोरनिफ्राय मोनखो बै सिमांजोंनो मोगथांनि नोजोर गोलैबाय आरो दाखालि कलेजाव जाबायदिसो दावराव दावसि आरो नै पिकनिकआवबो